Bista. Bista nङा मा बारगोन दे सिखारदो थांसै दे खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दानस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों माने दिनै आं मा खालामगोन बेफोरखौनो देखायगोन आरो ओमफ्रायो फुंनि बाहागोआवथ' मर्निं वाक खालामखांबाय ओमफ्राय मानसिफोरा दिनै हराव बिराद अखा हादोंमोन ना ओमफ्राय अखा हानानै दै देरबाथाय जोंनिथिं ना मोनो नालाय बलानफोराव ओमफ्राय जि ना हाजावदोंमोन ओमफ्राय बेफोरखौबो जोङो नायनो थांनायावहाय एसे भिडिअ लानानै फैदों बेफोरखौबो देखायलांगोन सोरहा बेसे ना मोननाय खामबो जाखांबाय आङो ओमफ्राय दायो माबा बै जोंनि बर' बाजारावहाय हस्पिटालाव आङो थांनो नागिरदों एसे बोरैबा माने दुरबल मोनबाय थादों आरो बिनिखायनो एसे हेमोग्ल'बिन टेस्ट खालामनानै नायनो नागिरदों ओरैनोथ' एसेबां मोनबाय थाया गेजेर मोनो आरोना बोरैबा दुरबलनो ओमफ्राय एसे नायनानै लाखानोसै आरोना नायनानै लानांगौ जिखिजाया फिसा फिनला जाबाबो आजिखालि बहुत गिनो गोनां बिनिखायनो नायनानै लानाया मोजां ओमफ्राय दायो थांबाय थानोसै बेखौबो एसे ब्लग लालांसै जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय नमुथु बाइकजोंसो थांगोन ना मबाइल आंनि बे मबाइल गंसेखौ लामोथ' बे आंनि मबाइल फन रायज्लायग्रा ओमफ्राय नैबे आखायाव लानाया भिडिअ लाग्रा ओमफ्राय भिडिअ लाग्रा मबाइला ओरैबादि गाज्रि हामा महर जाबाय र' दा देखायगोन आङो मानसि जेरै एरैखा मानसियाबो बायदिसिना जाख्रा जोबनो थाङा आंना मबाइलाबो जाख्रायानो जोबनो थाङा नै जोङो मर्निं वाक खालामनाया दिनै जोंहानि दुब्लिथिंजाय खालामफैदों आरो ओमफ्राय दिनै हरावहाय ओरैबादि अखा हादों ओमफ्राय अखा हानानै एसे दै देरदों मानसिफोरा इथिंजाय माबायो आरो दला आजावो आरो दै देरबाथाय ओमफ्राय हनै दला आजावगासिनो ओमफ्राय सोर बेसे ना मोनदो एसे नायहैनि र' जों नायनायजोंनो लोगोसे आसाबायदियावबो बानायनानै देखायलांनि सोरनि नाया बेसे सोरहाबा गेर मोनदोंबा फानबाथाय बायना लांगोन मथ्ल' ना जानो लुबैखादों मारै जाखो घटनाया फानगोन ना ए फाना जानिसोहाय फुख्रिया नायलाय माने इदि फायखायो नामा नोंसोर फायनायखायसो फायदो Ayo. Baysigan. Si. Mahanan tako. Nada grani. Ayo बायबायथ' नोंना मा नाम जोमै हैद माथो अखासो हागोन नोङो एवबाय दे जोंनि नाखौ एवबाय एवना नायदो ओइलाय फैबाय दा Bista nङा मा बारगोन जोंना मर्निं वाक खालामनो थांनाया ना हानजावनायखौ नायनानै फायनो रोंलायलायला साम लोंगुलायलायबाय ओमफ्राय नायाबो ज्राव फायमारदों नै बेबायदि सोरनावबा फायाखै ओमफ्राय सोरनावबा जि मोजां फायखादों आरो बिदिबाथाय नायबाय थानो लुगैलायो आङो ओमफ्राय नै ब्लगा आंना एसे चेन्ज जाफिनबाय आं दहाय खोन्थादोंमोन ना हस्पिटालावहाय थांनो होननानै ओमफ्राय बिनिफ्राय जाफिनबाय आरो ना हस्पिटालाव थांनाया दायो थांगासिनो सहैथ'वाखै फार्मासि हाव फार्मासिया नै बर' बाजार गेटआ इयावनो आरो ना माबाया हाय खिथानायाबो मानि खिथाजोबदों ओइथिसोमोन हस्पिटालनि लामाया ओमफ्राय इथि जाबाय ओइथिबो हाबजायोदां न' बेयावनो हेमोग्ल'बिन नायनो
मोनफैबाय नै ओइ बियो पाक्कासो जानांगौमोन लामाया हमलाय मा जादों लोमजादों आङो डक्टरजों नायजाखांबाय ओमफ्राय भिडिअ लानाय जायासै आरो नायनाय मानायफोरखौ ओमफ्राय नै मुलि लिरनानै होलायबाय आङो बिराद ल' प्रेसार जामारदों जानायाबा आं दुरबलबो मोनखाबाय थादोंमोन ना ओमफ्राय मैया बेलेगावबो नायजादोंमोन आं प्रेसारखौ ओमफ्राय बेयावलाय मिडियामसो ओंखारदोंमोन ओमफ्राय दिनैहाय 100/60 ओंखारबाय आरो बिदिखायनो एसे दुरबलबो मोनबाय थामारदो नामाथाय मिन्थिला ओमफ्राय माथो खालामनो मुलि लिरना होलायबाय मुलियानो मुलि जाजोबसिगोन आंनि देहायाव मा खालामनो उपाय गैला मा मुलि लिरना होदो आंनो होरो आं मुलि होनबाथाय एकदम रागा जोंखांखायो माबा माबि जाबाबो मुलि जानो बायो आङो मा नाम मुलि सांगेरबायलाय इबुसदां गाबनोसो ओंखारलायलाङो आं मुलि होनबानो खर' गिदिंस्रायसै आं दाना आंथ' हिमोग्ल'बिनल'सो नायनो फैदोंमोन बेयावहाय हिमोग्ल'बिनखौबो नायनो मोनासै ओमफ्रायो आंहा दुरबलखाय बिदिनो खर' सायो नालाय सम दुरबलनि थाखायनो जि माबा लिरना होबाय गाबोनबो समफोरबो लारि दाउ 10तासो जाबानो आं बोलोगोरा जागौमोनलाय मिथु सेलेनखौल' लागोन आं इयो माबा मास मोनसे थांगोन न' सप्तासेयाव माबा गरसेबा आयु आं जा बिसना साफा नङाबा उन्दुनो ओइथि साफा मोनलै आं खेबसे लानाया आं इदि माबा नुबाथाय इदि बिसना नुबाथाय गिनो ओंखारसोयो हस्पिटालफोराव फेन गैया नै फाय दा कारेन्ट फैगोनदां लामाखौ ओइ आं बेयाव कारेन्ट गैयाव लायगोन मोनसेयाव ना नै आङो सेलेनखौ लाबाय ओमफ्राय सेलेनखौ आंनो गंनै लिरदों लिरनायालाय ओमफ्राय आं गंनैखौबो लाजोबला आरोना बासहोयोसै आङो दाना मोनसेल' लानोसै आङो ओमफ्राय आरो मुलिफोरखौबो एसे बुरजायैनो लिरना होदों नाथायबा आं गासिखौबो लाजोबाखै हाबसो लादों आङो मेगननि मुलिसो जाखाबाय थादों दा मेगननि मुलि जानायानो जोबाखैमोन मास मोनथाम जानो थिनदोंना मास मोनसे थांबायमोन आरो ओमफ्राय नै दा एसे दुरबल जानायखाय बिदिनो भिटामिन आरि लिरनानै होदों आरोना मा खालामनो आरोना मानसिनि देहा बायदिसिना जाखायोखा जानायखौलाय आरो माथो खालामनो नायनोबो नांगोन ओमफ्राय आंखौ सिगाङावहाय सासे अजाया ओरैबायदि बुंनायहाय हाबा जायै सिगाङाव नोंहा लाइफआव बिराद फिसा फिनला बेराम आजार जाबाय थागोन ओमफ्राय नोङो हामगोनबो खिन्थु नोङो खस्थ' मोनगोन इदि होननानै बुंनाय ओमफ्राय आं बै समावहाय बारा इदिनो फोथायद्रायाखैमोनबो ओमफ्राय दा बे बुंनाय बायदिनो जाबाय थानायखाय नंमारगौ नामा होननाबो सानफ्लांलायलाङोसै आरोना आङो ओमफ्रायथ' नंमारगौबाथ' मा खालामनो आरोना खस्थ' मोनबाय थामारगोनदां मोनथिला ओमफ्राय आं सानो सम फिसा फिनला बेराम जास्लायस्लाय गिदिर बेराम जानानै धब थैबा हामस्रासिगौहाय होननानै सानफ्लांलायलाङो आरो खस्थ' मोनसैना फिसा फिनला बेराम जाबा नाथायबा आंना बेफोरबायदि साननाया मोजां जायाखै गाज्रिसो साननानै लानाय जादों बेराम आजारालाय सोरनि देहायाव जाया मानसिनि देहायाव बयनावबो जायो जाबाबोथ' नायनो नांगोन ना न' लोगोफोर बेराम आजारालाय आरो बिदिनोसै ओमफ्राय आं दायो सेलेन लाखांना खर' एसे बोरैबा मोननायखाय मुथुआ आंखौ बोखांदों आरो
आङो सेलेन लाखांनानै न'आव फैबाय ओमफ्राय नैबे भिडिअखौनो आङो इडिट खालामगासिनो बे OnePlus मबाइलावहाय ओमफ्राय नैबे भिडिअ लानाय मबाइला आंनि माबा आरो रियेलमि दाम खमनिसो 12,000 नामा लानायमोन ओमफ्राय बै OnePlusआथ' आंना 55,000 लादों बारा गोबावबो जायाखै बायनायानो बोसोरनैल'सो जादों ओमफ्राय आङो मबाइल गाज्रि जादों होननानै खोन्थादोंना ब्लगाव ओमफ्राय बैयो आरोना बै गोथां सिन नुदोंना डिसप्ले गाज्रि जाबाय मोनसेल'सोमोन बे सिना ओमफ्राय बारायलांगासिनो ओमफ्राय नै आङो बेबायदि भिडिअ इडिट खालामबाथाय कालार इदि नुजाजोबना होयो बे कालारा ओरैबायदि मोदानो मेगनावहाय ओमफ्राय बारा गोबावबो नायबाय थानानै खालामनो हायाना मेगन सानाय मोनो ओंखायनो आङो बारा ब्लगफोरखौनो मोजां बानायनाय जायाखै दा मानि बे माबाखौ डिसप्लेखौ सोलायनो थांदोंमोन आरो अदालगुरियावनो बायनायना ओमफ्राय बे मोनसेल'सो जादोंमोन सिना बेयावहाय बुंबाय आरो बे मबाइल दखानिया बेखौ सोलायनोबाथाय 10,000 नांगोन होनना ओमफ्राय सोलायस्रायासै उनावहाय सोलायनोसै होननानै ओमफ्राय लाबोफिननानै नै बेबायदि बारायलांगासिनो दाथ' बारासो बिसिगोन ना मासिगोन मिन्थिला बारा जाबायना मबाइलनि बेरामा मानसि जेरै एरैथारहाय मबाइलाबो माथो खालामना बिसोरबो बेराम जाखागोन एसां गुलि बाहायजायो नालाय सोरबाफोर मबाइल गोदानफोर लाबाय बायनोबा OnePlus मबाइल लानो नाङा OnePlus मबाइला बेबायदिनो जाजोबखायोनो उनावहाय भिडिअफोरावबो बिराद नुदों आरो मानसिफोरनिखौ बेबायदिनो जानाय बेनिखायनो लानो नाङा आरोना मबाइलखौ आंबो दुखुसो मोनबाय इसिबां दाम गोसानि मबाइलानो सोरबा इसिबां थाबनो बेबायदि गाज्रि जायो होननानै दाम खमनिबालाय जेबो नङामोन माथो खालामनो आरोना गोदानबोथ' लाथ'नो हाया बिदिनो माबा मोनसेसो खालामनानै सोलायनांसिगोन आरो डिसप्लेखौ जिखिजाया बेसे थाङो ब्लगखौबोथ' बानायनो नांगोन ना आङो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो मबाइल गाज्रिखौ देखायनानैनो आङो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय दे बिदिब्ला एसेनोसै बाय